उस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि दिनै 25थि रुंसारि सान बेयाव दिनैहाय बिथांनि सावगारियावहाय बिबार बावफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथाङा जोंनि गसाइगाव ओनसोलनि बिन्नाखाथा मौजानि सिङाव थानाय बामुनखुरा गामियाव जोनोम मोनदोंमोन। बेयाव जोनोम मोननानै बिथाङा सारा आसाम बेंगल जेराव थागिबि माहारिफोर दं बेयाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बेफोरखौ फोरोंनायजों लोगोसे फेहेरनायजों लोगोसे जौगाहोनायजों लोगोसे बिथाङा बेखौ मुलुग दरबाराव बोरै गायसननो हायो बेनि थाखाय नारा-नाथा नाजालांदोंमोन। जिउ थाजासिम बिथाङा अहरह नाजालांदों। बियो जोबोद गोग्गानायनि बाथ्रा जे बिथाङा जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरनि गेजेराव गिबिसिन भारत सरकारनि जे संगीत नाटक एकाडेमि बान्था बेखौ 1981 मायथाइयाव बिथाङा मोननो हादोंमोन। बिथाङानो ट्राइबेल माहारिनिफ्राय नर्थ इस्टनिफ्राय गिबिसिन संगीत नाटक एकाडेमि बान्था मोननाय। बियो जोंनि बर' माहारिनि थाखायल' नङा सारा बुहुमनि सारा भारतनि थागिबि माहारि ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आरो बिथांनि थाखायनो बिथांनि अहरह नाजानायावनो दिनैहाय बिथाङा न'खर गावनि बाय बाहागि गावनि आंगोफोरखौ नागारनानैब्लाबो बिथाङा दाब दाब जायगायाव जोंनि दुधनৈ ओनसोलाव गवालपारा ओनसोलाव जोंनि रामफलबिल ओनसोलाव बेंगलनि महाकालगुरि गोबां ओनसोलफ्राव बिथाङा थांनानै जोंनि बर' लाइमोनफोरखौहाय जोंनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बेखौ फोरोंनानै जोंनि हारिमुनि बाख्रिखौ बोरै गोख्रों खालामनो हायो बेखौ बिथाङा नाजालांदों। आरो बिथांनि नाजानायावनो दिनै जों जे दोरोङारि मोसानायफोर बागुरुम्बाखौनो होन दाउ थै लोंनायखौनो होन बारदै सिख्ला मोसानायखौनो होन बिथाङा जेरैबायदि फोसाबनानै बेखौ गोदो जोंनि आबै आबौमोना जेरै मोसायोमोन बेबायदि बिथाङा फोरोंफिननानै बावलांनाय गोमालांनाय जे जोंनि दोरों दंमोन जोंनि हारिमु दंमोन बेखौ बोखांनानै जोंनि इयुन जोलैनि आखायाव थिखांनानै होलांदों। बेनि गेजेरजोंनो दिनै मुलुगनाङैनो जोंनि बर'फोरनि मोसानायखौ बयबो बाख्नायो जोंनि दामनाय देनायखौ बयबो बाख्नायो। गथिखे जोङो बयबो इयुन जोलैया बिथांखौ दिनै गोसोखांनानै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैयो आरो जोंनि बर' माहारिखौ सोरगोनिफ्रायनो बोर सारस्रि हरबाय थायो बेनि थाखाय जों आर'ज गाबनांगौ। जों मिथिनो मोनो सार बिथांनि नाजानायावनो बागुरुम्बा मोसानायखौ 26 जानुवारि खालि जोंनि गोदान दिल्लीयाव दिन्थिफुंनाय जादोंमोन। बिथाङा 1952 ना 1958 मायथाइनि 22 जानुवारियाव आं थिग सनखौ गोसोआव गैला बिथाङानो मोनसे हानजा दैदेननानै लांनानै गोदान दिल्लीयावहाय जोंनि बर'नि मोसानायखौ मोसाहैहोदोंमोन। आरो बे मोसानायजोंहाय जों बै समावनो गोदो जेब्लानाखि बेबायदि टेलिभिजननि नेटवार्क गैयामोन जेब्लानाखि पेपार मिडिया इसेबां गोख्रों नङामोन अब्लानो बिथाङा जोंनि बर' मोसानायखौ गोदान दिल्लीयाव लांनानै जोंनि बर' माहारिखौ मोनसे गोजौ जांख्लायाव दैखांनानै दोनबोदोंमोन। जों मिथिनो मोनदों बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बे बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस बुकआव वार्ल्ड रेकर्ड खालामनो नाजागासिनो दं। बे खामानिया बेसेबां आवगायखो? बेखौ दिनैहाय फैगोन बोसोरनि बैसागुनि सिगांनो जोङो 20,000सा बर' मोसाग्रा दामग्रा देग्राफोरखौ लानानै बबेबा मोनसे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिबो हेफाजाब लानानै बेखौ दिन्थिफुंनानै गिनिस बुक अफ वार्ल्ड रेकर्डआव सोनायनि मोनसे अहरह सेस्ताया दङ नाजागासिनो दङ। बेखौ खालामनोबा बयबो रायजो राजानि मदद नांगोन मोसाखावरिफोरनि मदद नांगोन रिंगु दामसाफोरनि मदद नांगोन। गथिखे बेखौ सरकारा थांखि लानानै मावनोसै होनबानो मावनो हाया बेखौहाय गोबां जोंनि समाजनि जोंनि हारिनि साफ्रोमबोनि बेयाव मदद नांगोन। मानो होनबा बियो जोंनि बर' माहारिनि मान सन्मान जोंनि जे डिगनिटि बा जोंनि हारिमुखौ मोनसे गोजौ जांख्लायाव लांबावनायनि मोनसे नाजानाय। गथिखे बेयाव खालि सरकारनि सायावल' सोनारबानो जानाय नङा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोर जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिफ्राव जोंनि मोसाखावरिफ्रा रिंगु दामसाफ्रा बेनि थाखाय थाग थियारि जानांगोन। आरो जोंनि गिनिस बुक अफ वार्ल्ड रेकर्डखौ जोङो सोसननो थांनाय बाराव जिहेतु 10,000 बिहु मोसाग्राफ्रा मोसानानै गिनिस बुक अफ वार्ल्ड रेकर्डआव हाबबाय बेनि डाबल 20,000 रिंगु दामसाफोर आरो मोसाखावरिफोरखौ लानानै जोङो गिनिस बुक अफ वार्ल्ड रेकर्डआव सोनायनि मोनसे नाजानाया दंबाय थायो। जारिमिनखौ जुदिबो जों समान बैसोनि नङाबाबो बिनि आखल आखुखौ प्राय 1945 सननिफ्राय एखे गामिनि मानसि हिसाबै नुबोदों। बे मा आखलै मा गियानै दामनाय देनाय लोगोसे
ख्रिस्टि आफादखौ माबोरै बे दैदेनबोआ बेखौ मेगनजों जों नुबोदों। बेबायदिनो थैजासिम बिनि ख्रिस्टि आफादा ओरैबायदि बिनि दला ओरैबायदि नाम खालामबोदों। बिनि आखाइजों लिरनाय, बिनि मेलेमजों मोसाहोनाय खुनु गुरु बेहा गैया। गावनि बेक्तिगत गियानजों बियो फोरोंबोदों मोसानाय, बर' मोसानाय। जे समाव बर' मोसानाय रावबो रोङामोन। हयथ' बेहाय जों नुनो मोनदों जे अस्ताद दारेन बसुमतारीनि एसे बारहावा बेनाव नांदों। माने बियो बर' नायजाब आफादखौ फोरोंग्रोदों जोंनि बे जायगायाव। बिनि बारहावा नांदों बेहा। आरो लोगोसे बिनि बिमाया जों मिथिनाय बादियै जे हाबा जानाय, मोसानाय आरो बर' हारिनि बै जायखौ जों मा मोसानाय होनो ख्रिस्टि मोसानाय, बे मोसानायखौ बेहा बिमानिफ्रायनो मोनबोदों। बिमा थांगालिनिफ्राय बे गियानखौ मोननाय लोगो लोगो लोगोसे नाटकआव हाबनानै गावनि जे गियान बेखौ बियो फुरा भाबै नाट्यकार हिसाबै बियो दिन्थिबोनो हादों। बेखायनो बे कामिनि कुमार नार्जारिया सासे बर' हारिनि मादाव मुंदांखा सासे अस्ताद महरै दासिम बियो नाम मोनबोदों। बियो गावनि गोहो बोलो गियानजों जोंनि आगोलनि मन्त्रि रुपनाथ ब्रह्म आरो समाज दैदेनगिरि फोरोंगिरि मदाराम ब्रह्म लोगोसे आरोबाव बिनि समकक्ष हिसाबै बिष्णु राभा, बे सानै साथामनि गोहो बोलो गियान फोरोंनाय बेवहाय बिहा गोसोआ रासिन थुलुंगा मोनदों। बे हिसाबैनो बियो हयथ' 1958 सनाव क'क्राझारनि बातारमारि ग्रुपखौ लानानै बियो दिल्लीयाव बर' ख्रिस्टि आफाद मोसानायखौ दिन्थिहैनो हादों। जे सननिफ्राय बे 58 सननिफ्रायनो बिनि जे गोहो बोलो गियान बुद्धिजों दि बर'नि मोसानाय बेसेबां गोथौ, बेसे गोथाव, बेसे समायना, बेखौ जोङो टेलिभिसननि थ्रुयै हक जों मिथिबोनो मोनदों। बाहायनो आं बुंनो सानो जे बे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिया जन्मगत भाबै बियो बिमानिफ्राय मोनबोदों। आरो सानैसो रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म, बिष्णु राभा, बिसोर साथामनि एसे गोहोम बोलो मोननानै बियो दासिम बे बर' हारिनि जे ख्रिस्टि कला दामनाय देनाय मोसानाय बेखौ बियो फुरा भाबै जिउ होनानैबाबो बियो थैजासिम बे खिन्थालांनो हाबाय। आं बेखौनो आसा खालामो जे बेबादि जेन द्वितीय सोरबा सासे उजिबावथों बेखौनो आसा खालामो। बर' हारिनि खननाय मोसानायखौ जेन पुनर जोंखांहोफिननो हायो बेखौनो आसा खालामबाय आं। आङो दिनै बे बिनाकाता गेजेर फरायसालियाव जे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि 25थि थैनाय सान एबा रुंसारि सानखौ जे फालिदों, बिनि थाखाय आं गिबि गिबियावनो बिनाकाता ओनसोलनि आबसुनि मावथिफोर, लोगोसे बर' थुनलाइनि मावथिफोर, लोगोसे बे ओनसोलनि क्लाबनि मौजा क्लाबनि मावथिफोर, लोगोसे माने बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोर, बिसोरखौ आं गिबियावनो धन्यबाद होग्रोयो बा साबायखर बावग्रोयो।
जों अस्ताद कामिनि कुमार नार्जारि होनोब्ला जों बयबो मिथिखागौ जे बिथाङा सासे माने थाखो गैयै बै समाव जोंनि हारिमुवा थाखो गैयामोन बे थाखो गैयैखौ थाखो गोनां खालामनानै मुलुग दरबाराव सिनायथि होग्रिजेननायानो जाहैबाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बे अस्ताद कामिनि कुमार नार्जारियानो बे जोंनि बे बामोनखुरा गामियाव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा जाहैबाय 1957 मायथाइयाव बागुरुम्बाखौ दिल्ली बायदि जायगायाव लांनानै माखासे बर'नि मोसाखावरिफोरखौ लानानै दिन्थिहैजेनदोंमोन गणराज्य दिबसआव बे गणराज्य दिबसआवनो जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगनि बा भारतबर्षनि गोबां मानसिफ्रा सोमोनांदोंमोन आरो बे सानावनो बागुरुम्बाखौ सेथि बान्था हिसाबै बे रिपाब्लिक डेआव घोषित खालामदोंमोन आरो बे समनिफ्रायनो बागुरुम्बाया बर'नि मोनसे मोसानाय बा साबजाथाव मोनसे डेन्स हिसाबै स्वीकृति होदोंमोन आरो भारत हादराबो भारतनि सरकाराबो बेखौ माने बागुरुम्बाया मोनसे नेशनेल डेन्स हिसाबै स्वीकृति होदोंमोन दा अस्ताद कामिनि कुमार नार्जारि होनोब्ला बेयो जाहैबाय बिथाङा जाहैबाय 1981 आव बे मोसानायफोरखौ लानानै मोसानाय दामनाय देनायखौ लानानै बिथांनो भारत सरकारा मोनसे मान बावदोंमोन बे मान बावनायनि मुङानो जाहैबाय संगीत नाटक एकाडेमि एवार्ड बेयो मोनसे नेशनेल एवार्ड बे नेशनेल एवार्डखौ बिथाङा 1981 नि नभेम्बर 29 नभेम्बराव बिथाङा बे घोषित खालामजादोंमोन आरो बे बान्थाखौ बिथाङा 1982 मायथाइनि 14 मार्चआव बे बान्थाखौ माखासे मोसाखावरि गवालपारा दुधनैनि मोसाखावरिफोरखौ लानानै बे बान्थाखौ आजावहैदोंमोन दा बे बान्थाया बर'फोरनि थाखायल' सिगांग्रो बान्था नङा बे बान्थाया जाहैबाय भारतनि दुलाराय भारतनि ट्राइबेल माहारिफोरनि माने बर'जों लोगोसे माने भारतनि ट्राइबेलफोरनि मोनसे सिगांग्रो मोनसे मान सन्मान मोनजेननाय बान्थामोन दा बेखौ जों बयबो गोसोआव लानाया जोबोद मोजां मानो होनोबा जे सासे बर' फिसाया ट्राइबेल माहारिफोरनि गेजेरावनो भारतबर्षआव सिगांग्रो जे बे बान्थाखौ आजावनो हादों बियो जोंनि थाखाय खुब गौरब अनुभब खालामथावथाव आरो बिथाङा जोंनि बे थाखो गैयै एबा बे माने प्लेटफर्म मोनै बे जोंनि दोरोङारि मोसानायखौ मुलुगनि गुबुन गुबुन जायगायाव भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायाव बियो दिन्थिहैदोंमोन जेरैहाय दिल्ली गवा कर्नाटक कन्याकुमारी वेस्ट बेंगल दार्जिलिं आन्दामान बेफोरबायदि जायगायाव माने बर'नि मोसानाया मा बर'नि हारिमुवा मा बेखौ बियो मुलुग दरबाराव दिन्थिहैजेनदोंमोन दा बिथांनि बे जोनोम सानाव दिनैहाय आंखौ माने बिथांनिनो फिसौला हिसाबै लेंहरनानै जे बिबार बावनाय हाबाफारियाव आंखौ बावहोजेननायनि थाखाय आङो बे खुंफुं आफादखौ धन्यबाद होयो बेनि जे प्रग्राम खालामदों दिनैहाय बेनि साफ्रोमबो मावथिफोर बा दिथागिरिफोरखौ आङो दिनैनि बे अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि 25थि जोनोम सानाव आङो बिथांमोनखौ जायफोर बे माबाखौ हाबाफारिखौ सामलायदों बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो दा बेल' नङा बिथाङा जाहैबाय जेब्ला 1986 आव मोनसे हायद्राबादाव फर द फार्स्ट टाइम अफ नेशन मोनसे नेशनेल इयुथ फक फेस्टिभेल होननाय मोनसे जादोंमोन जुननि 4 थारिखनिफ्राय 14 थारिखसिम बे नेशनेल इयुथ फक फेस्टिभेलाव बर'नि मोसाखावरिफोरखौ लानानै बाव बागुरुम्बा बारदै सिख्ला बायदि बर'नि दोरोङारि मोसानायखौ दिन्थिहैदोंमन आरो बे दिन्थिहैनायाव बारदै सिख्लायाबो सेथि बान्था मोनबोदोंमोन दा बे सेथि बान्थाखौ मोननानै बा मोननायाव माखासे फरेननि बा गुबुन रायजोनि जेरै रासिया इंलेन्डनि मानसिफोरा जाज हिसाबै फैदोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों बा बे जाज खालामनानै जे मोनसे थिरांथा लाबाय जे बर'नि बे दोरोङारि मोसानायखौबो रासियायाव दिन्थिहैनांगौ होननानै फरेननि बा गुबुन हादोरनि माखासे प्रतिनिधिफ्रा बा नायबिजिरगिरिफ्रा बे समाव मोनसे माने इन्ड' सभियेट मोनसे ट्रेटि दंमोन बे ट्रेटिनि थाखाय इन्डिया आरो सभियेट रासियानि गेजेराव गोबां माने मिनिस्टारफोरनि गेजेराव बा बिउरोक्रेट्सनि गेजेराव मोनसे सावरायलायबाय थानाय जायोमोन आरो बै समाव रासियानि मस्क'आव मोनसे माने
कालसारेल मोनसे फेस्टिभेल बायदि आरो मुलुगनाङैनो मोनसे जादोंमोन बे जानायाव बर'नि बे बागुरुम्बा बारदै सिख्ला बर' दिन्थिहैनायनि होदोंमन नाथाय खाफाल गाज्रि अस्ताद कामिनी कुमार नार्जारियाबो ट्रेनिं लाखाबायमोन होननानै जों मिथिनो मोन्दों बिनि मोसाखावरिफ्राबो रेडि जाजोब्बायमोन होननानै मिथिदों जे रासियाव बर'नि बागुरुम्बा बारदै सिख्ला बायदि दोरोङारि मोसानायखौ दिन्थिहैनो होननानै नाथाय जोंनि ओनसोलनि रायजोनि अबस्थाया बे समाव खुब मोजां नङामोन जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिनि दोरोङारि मोसानायखौ लाङाबासिनो आसामनि बिहु डेन्सखौ लांदों होननानै जों बयबो मिथिगौ दा बेयो मोनसे अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जिबननि मोनसे ट्रेजेडि बा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनिल' नङा बियो मोनसे बर' हारिनिनो मोनसे ट्रेजेडि दा इयुननि समफ्राव जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि बे सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोगोन होननानै आं आसा खालामो आरो जोंनि बे जोंगा मागा समायना रमायना बे जे हारिमु बेखौ जेब्लायबो मुलुग दरबाराव जोंनि